गाबोन पर्बतजरानि दिबिटलायाव आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया देरहासार थांखि मेलाव नुजाथि फैगोन। कक्राझार जिल्ला पर्बतजरा मुखुमानि सिङाव थानाय 1 नं पर्बतजरा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय दिबिटला गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव गाबोन आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया देरहासार थांखि मेलाव बाहागो लाफैगोन। थावनिखौ दिनै बिजेपि राजखान्थि हान्जानि गोख्रों दैदेनगिरि एबा मोनसे समनि एमएलए बनेन्द्र कुमार मोसाहारिया नायगिदिंफैदों। बिथां मोसाहारिया बुङोदि गाबोन 10,000निख्रुइबो बांसिन जोंनि बिजेपि राजखान्थि हान्जानि सुबुंफ्रा बाहागो लाफैगोन होननानै फोरमायो आरो आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 9 बाजियाव बाहागो लाफैगोन होननानै फोरमायो। गाबोन 26 आगस्ट जोंनि माने 1 नं पर्बतजरा एमसिएलए समष्टियाव आसामनि जोंनि बयनिबो श्रद्धा गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा देरहासार थांखि मेलाव नुजाफैगोन। फुंनि 9 बाजियाव टाइम होदों। जों आसा खालामदों जोंनि बे पर्बतजरा ओनसोलाव खमसे खम जोंनि कार्यकर्ता आरो बिजेपि खौ मोजां मोनग्रा 9,000निफ्राय 10,000सो मानसिया बेहाय जमा जागोन बेखौ जों आसा खालामदों। कारण जोंहा बेहाय पर्बतजरायाव बहुत समस्यानि बाथ्रा दं आरो बे समस्यानि उपराव बिथाङा जोंनि बे पर्बतजरायाव फैनानै निश्चय बे समस्याफोरनि समाधाननि थाखाय माबा मोनसे बिबुंथियाव बुंलांगोन बेखौ जों बिजेपिनि कार्यकर्ताफ्रा आसा खालामदों। दा बेनिखायनो जोंहा गोबां मानसिफ्रा गाबोन बेहाय उपस्थित जागोन। जोंबो फुरा रेडि जाबाय। जोंना अलमस्ट पेन्डेल जाजोब्बाय। हेलिपेडा खाथियावनो हेलिपेड खालामजोब्बाय। जों एकदम फुरा प्रस्तुतियाव दं आरोखि। दा जोंहा जेबो प्रब्लेम गैला। मथा-मथिथ' फैगोनानो फुङावनो फैखागोन। फुङावनो माने साखापारानि बिथोराव मा होदों साखापारानि बिथोरावथ' बयबो फैगोन गावबा गाव गारि लानानै फैगोन। बेहाय साखापारानि बाथ्रा गैया। जोंहा कार्यकर्ता दंखायो बुथ हिसाबै। प्रत्येकटा बुथ प्रेसिडेन्टखौ अर्डार होबाय जे नोंथांमोनहा गावबा गाव बुथनिफ्राय खमसे खम 50निफ्राय 70 जन करि मानसि लानानै फैनांगौ आरो बिनि अनगायैबो बिभिन्न एंगेल जेरखम मर्चाफोर महिला मर्चा दं बिसोर आलादा भाबै लाबोगोन। जुब मर्चा दं बिसोर आलादा भाबै गावसिनि एंगेलाव रायजोफोरखौ लाबोगोन। गतिके बिदियैनो टोटाल 9निफ्राय 10,000सिम बेहाय ज' जागोन जमा जागोन बेखौ जों आसा खालामदों।